नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों जाहैबाय जेब्ला नै दिनैनि जानायनि जाथाय बेखौ आं मोजाङै मिथिगौ। जेब्ला आङो बेंटलनिफ्राय मोना न'फारसे दावखोदों अब्ला बै नाकेदारिनि खोलाहा बिसोरो 8था 9था ट्रेक्टरखौ लाइन लाबोगासिनो दङमोन। गोबां पाब्लिकफ्रा बेखौ बेंथेदोंमोन लाखिनो आरो बेंथेनानैहाय माने रेन्जआव खबर हरनानै रेन्जनि मानसिनो हरनो नाजादोंमोन। बिथांमोना नाजे नुजे खालामनानै माने मानसिखौ बोखेला बोखेलि खालामनानै दाब्रायबोनानैहाय दा बेवहाय लखबनानै ट्रेक्टरखौ फाथायहरदों। ओमफ्राय दा बेनो खोथाया बेनोल' माने जोंनि अदालगुरि कुसुम दैसा साम' दैसा बे जायगानि मानसिफोरखौ बदनाम खालामगासिनो दङ माने दंफां सिखावनानै। नोंथांमोना नुनो मोन्दों बबेबा लामायाव दिनैसिमाव टाटा मबाइल गारि हमनो मोननाय जेबो गैया। गोबां दंफां मावग्राफ्रा 2-3 माससो जाबाय। सिगां मावोमोन बेखौ आं बुंनो हायो, मानसिफ्रा मावदोंमोन सिगांफोर, खिन्थु दा टटेलि बन्द'। ओमफ्राय दा जोंनियाव गोबांथार प्रुफ दङ। माने बिथांमोना दाखालि जेब्ला दादगारि बिसोरो फार्स्ट टाइम दादगारियाव लाबोदों मालखौहाय, दादगारियाव बिथांमोना गावसोरनो हायो बिसोरो हन्दा सोयो, पाब्लिकफोरखौ हन्दा सोनानै हाहोबाय। जेब्लानाखि दंफाङा लड जाबाय, ट्रेक्टर 6था 7थानि जाबाय, होमब्ला बिथांमोना गावसोरनो हाग्रायाव थफ्ला बानानै थांनानै माने नुहैनाय बायदि खालामबाय। दंफाङा दै गोबाङै दङ, ट्रेक्टर लानानै गावसोरनो सिज खालामना लाबोफाबाय। जेब्लानाखि बिसोरनि माला लड जाबाय, लड जायोब्ला बिसोर गावसोर फानो। आं बै समाव ECF सार, आंनि नामखौ बुंब्लानो बियो मिथिगोन, नोंथांमोना सोङोब्ला ECF सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदोंमोन। ओमफ्राय बिथाङाबो दुखु फोरमायहरदों माने बिदि बोरै जाखो सार, जोंनि एलेखानि मानसिफ्रा बदनाम मोनजोबसिगोन नामा? जोंनि एलेखानि मानसिया रावबो दंफां मावाखै, खिन्थु NGOफ्रा दिनै दंफां हानानै गावसोरनो ट्रेक्टरजों लाबोयो। मा प्रुफ दङ, मा अर्डार दं बिसोरनावहाय? हाग्रा गेजेरनिफ्राय बिसोरो ट्रेक्टराव माल जाबना लायनो मोनो, खिन्थु अरिजिनेल फरेस्टआ मानो लाया? NGOआ मानो हाना लायो? नैबेखौ आं सोमोनांदों आरोखि। ओमफ्राय जेब्लानाखि आङो दाखालिबो जेब्लानाखि बिसोरो आंनि फंबायनिमोन लाइमुथिनि ट्रेक्टर हमबाय, बिसोरो 50,000नि हराव हगारफिननो होननानै कन्टेक्टखौ रेकर्डखौ आङो रेन्जआव आं जासिहरदोंमोन। बिसोरथ' आंखौ बिराद फोथायो नालाय, सिगांनिफ्राय आं मदद होबोदों, नांलायादि रेकर्डखौ लगे बिसोरो माबानिफ्राय ट्रेक्टरखौ सेना लांफिननो हगार होआखिसै आरोखि आङो। नङाब्ला बिसोरो जबान जाजोब्बायमोन हरनोहाय। ओमफ्राय दिनैनिखौबो गोबोर एरियायावहाय बिसोर बिराद गोथौ हाग्रायाव बिसोरो माने सासे मानसिखौ माने हाहोबाय। जेब्ला बियो गोबाङै हानो हाबाय होनबाय, नै दिनैहाय उथायलायबाय आरोखि। बिदिनो दिनैल' नङा, गोबाव समनिफ्रायनो बिदिनो माने दंफांखौ हादों आरो फानदों। आङो दाखालि जेब्ला EM सारनाव थांदोंमोन, माखासे खोथाखौ आं EM सारनोबो खोन्थाबोखादों। ओमफ्राय सारा बुंदोंमोन जाहैबाय वाइल्ड लाइफ केस होनानै आं बिसोरखौ बिदि बदमाइस मावला थिखो होदों होनदोंमोन, खिन्थु दा बे खामानि सोलियाखै। दा जेब्लानाखि रेन्जआव जों खबर हरनो, रेन्जनि मानसिफ्रा होनो जाहैबाय जोंनि आयेनजों खारनो नागिरनाया सोलिले, NGOनि दादागिरियासो सोलिसै। जों खोथा बुंसै होननो लाफंबाय, बिसोरो गाबोनो EM खोन्थानानै नोंखौ गाबोनो जों ट्रेन्सफार खालामनो हायो होननानै उल्था फरेस्टखौसो दम होयो दा फरेस्टआ गंसेबो दंफां हमनो मोनाखै, लामायाव साइकेल गंसेबो हमनो मोनाखै। खिन्थु बिसोरो गावसोरनो साइकेला दिनै हमदोंब्ला दा मोनायावनो बिसोरो लिंहरनानै 1500नि साइकेला फानबाय, गाबोनो नोंसोर नारहैफिनदो होनना थिनहरबाय। बे मोनसे इनकाम। ओमफ्राय बिसोरो बाथाम हमनो मोनो, गाबोनो सरखारनि न'नि हरदों होननानै दाखालिबो ट्रेक्टर गंसे बिसोरो फानहरबाय। बेखौबो आं लगे खोन्थाहरदों आरो रेकर्डना दङ। जाय मानसिया बाइकजों सिगां मोखां खाथेना सालायदों, बेखौ सासे सावथाल आदिबासि मानसिया भिडिअ खालामना आंनो हरदों। नै लांलायबाय दादा रेन्जनिफ्राय बख'नानै होननानै खिन्थाहरबाय। होमब्ला बिदि एफाग्राब पावार दङब्ला मा अर्डारै माबोरै फाननो हांखो? रेन्जारनाव सोंहरनोब्ला, फरेस्टनाव सोंहरनोब्ला बिसोर आन्दायहरनो अर्डार बिसोरनाव बिदों, मा अर्डारै बिसोर फाननो हादों? दा रेन्जाराबो बिसोरनि थाखाय, बिसोरनि उफुद्रुग बिसोरनि दादानि थाखायनो रेन्जाराबो फावसायनांगौ गोनां जादों। दा बिसोरो रेन्जारनोबो खबर हरना, दिनैनिखौबो बिसोरो जेबो मिथिया। मानो होनोब्ला बिसोर लायो, गारख्लायखांब्लासो खबर मोनो। मानो होनोब्ला बिसोरो बेखौहाय डिसेम्बराव लड खालामगोन, बेखौ फानगोन बिसोरो। बिदि फानै फानबाय थायो। आरो मोनसे बै समाव मैखुन खाग्रा दादगारिनि आंनि बिगुमै दं दादगारियाव, मैखुन खानो थांबाय, हाग्रायाव माने बिसोरो ज' फैसा बुजायलायगासिनो दं आरोखि दंफांखौ हाहोनानैहाय। ओमफ्राय बेखौबो लाबोबाय। ओमफ्राय बे मैखुन खाग्राखौ आं थिनहरदोंमोन डाइरेक्ट ओरैहाय बेंटलाव थाग्रा NGOफोरनो खिन्थाहैदों। नामखौ गोसो जायोब्ला आं बुंनो हायो आरोखि। बे NGOफ्रा मिथिगौ मा रोखोम बिसोर खामानि मावदों आरो बिसोर अलरेडि बिसोरनि खामानिखौ बिसोर मिथियोमोन। आरो गोबोराव थाग्रा NGOफ्राबो बिसोरनि मावनायखौहाय मिथिगौ।